रेस्टुरेंट जाग्रा नेगासिनो दाबलाबो जि गोबाव जाबाय नेयै बालायलायबाय जिसमें ये लड़का एक बॉल जैसे बिस्किट को उसमें फेंक देता है लोमजादोंसोनो सासे गगा मोनगासिनो ना गाबदोंसो गाबदोंसोदां ओंखामा सफैबायनो ओंखाम गोजा जागोन ओंख्रि गैया जादो ओंखाम गोजा जाबाय थानोसै लोगोफोरनो ओंखामा सफैबाय ओंखाम गोजा जागोन ओंख्रि गैया दा निरामिस दिनै लोमजादोंसो सासे गगा मोनासो दं बिसोरनो जाबावदो बेदर बेयो देलाय एरलाय ओंख्रिया सफैबाय जानोसै जोंहा